आइला गराया आंना इयो गराया अबाव थांखोलै गराया बहा थांखो आइला गराय फाख्रि ओइ गराय फाख्रि ओइ गराय फाख्रि बहा गोमाखो गराय फाख्रि नोंबो गारनानै थांबाय ना गराय फाख्रि बहा थांखो नोङो सोमस्रियाबो गोमाबाय गराय फाख्रियाबो गोमाबाय दुखु जानांगौ मोननै मोनथाम दुखु लानांगौ ना आयौ बबे मोनसेखौ दुखु खालामख'नो आंलाय आइला न'आवनो थांना गाबहैनोसैलां तारिका जानाय नङालै सोमस्रिनि हाबायासो जानानै खारग'गोन बिदि थाबायथिंबाय थाबा दा सेंग्रा सानै साथामसो बुथुमबावलै नोंनावसो लोगोफोर थायो नोंनि लोगोफोरखौ लिंहरदोब्रा बन्दुसफोरखौ कल खालामनि आं दस्ति सन्थला हाबायाव थाङा नामाब्रा सोरनि हाबाब्रा आया मा सोंनाय जाखोलै सन्थला सोमस्रिनि हाबायालाय ओइ स्वादफोर थाब फै नङाबा एम्बुनि बिगुरखौ खुनाय बायदि खुजोबगोन आं नोंसोरखौ थाब फै साला स्वादफोरखौ नांगौ टाइमाव मोना जानाय लोंनाय टाइमाव बा गुरब्ला नुजाफैगोन आरो कल खालामाब्लाबो आच्छा बारु माबाफोर प्लटिं जागासिनो दं नामाब्रा आंनोबो खोन्थालाय ओइ नोंनो खोन्थाजानाय नङा दां खोन्था मा खोथा माबालै सोमस्रिनि हाबाखौ केन्सेल खालामनो नागिरदों जों मा होननाय जादोंलै सन्थ मा होननाय जादों ओइ सन्थला बे बम्ब्र थब्रनो खोन्थाजायालै थौ जों सानैयानो प्लानिंखौ साक्सेस खालामगोन थौ ओइ बम्ब्र दस्ति देब्रा हेल्प खालामदो सोमस्रिनि हाबाखौ केन्सेल खालामनायाव नाथाय मानो दस्ति फेसबुकनि सेंग्राफोरखौ फोथायालै आङो बेनिखायनो फेसबुकनि सेंग्राजों हाबा होनो गोसो गैथारा सोमस्रिखौ दालाय बोरैथो हाबाखौ केन्सेल खालामनांगौ जाखो ओइ हौवा गोदाना आं जागोन थौ माबार आं गिलायलाङोलै बेफोरबायदि खामानिखौ मावनो ओइ बम्ब्र सादा सिदाबाबो जायालै बे बुहुमाव एसे खेंख्रा खामानिबो मावहोलांनांगौ बांद्राय मोजां जाबाय थाबा गाज्रिसो जायो मिथिबाय मोजां खामानि मावनो नागिरनायाव हनै सोमस्रिया गाज्रि मानसिखौसो लोगो मोनबाय बेबो फेसबुकनि सेंग्रा दालाय माथो खालामबावगोन होनबालाय खोनानो मोनदों हौवा गोदाननि गारिया लामायाव दङनो हौवा गोदाननि गारिखौ लाखिनानै हौवा गोदाननि जायगायाव जों सोरबा सासे हौवा गोदान जानांसिगोन बे खामानिखौलाय जों साथामालाय बोरै मावनो हानांगौ जाखो ओरैनो सैमा फिसिदों नामा आं सैमा फिसिदों ओरैनो नै सैमाफोराबो मोनफैबायानो आंना बस सफैबाय जों नै बेखौ सिनायो नोंसोरो बेखौ सिनायो सोबबागासिनो सोबबानानै टेटु बानायना दोनगोन आं खावलायाव मिथिबाय नांगौ समाव मोना जानो समावसो सैमाफोर बायदि मोनामसु फैयो खामानिफोरखौ थाब थिन दे बस बुं मा खामानि नैबे लामाजों गारि मोनसे फैगोन हौवा गोदान गारि बे हौवा गोदाननि गारिखौ माबोरै लाखिनांगौ बा हौवा गोदानखौ बोरै किडनेप खालामनांगौ बे खामानिया नोंसोर सानैनि आखायावसो खामानियानो माथो गोरलैथारलै बस बाय हातखा खेलसो खामानियाव नांदो एबार अके बस मालाय मानसि दंलायथारो माथोलाय खामानि मावना होग्रा थफिराम नैबे थफिरामखौ आन्डार एस्टिमेट दा खालाम मिथिबाय थफिरामा जोबोर पावारफुल आं सोमस्रिनि थाखाय फाग्ला सोमस्रिखौ मोननो थाखाय आं सारे हादे पार खालामजोबगोन जायखिजाया सोमस्रिखौ आंनि जिउ खालामनो मोनबानो जाबाय बेनो आंनि मिशन दस्ते बुं सोमस्रिया बे थफिरामजों समायथारगोन नालाय बेनोथ' जाबाय दा हौवा गोदानखौ सोरबा सासेखौ खालामथारनांगोन ला जोंनि गेजेरावनो सोर जागोन हौवा गोदाना अमा राजायाबोथ' हिनजाव गोनां नारजि बुदाबोथ' हाबा जाबाय दा थाङै थुङै जों सानैयाल'सैसो माथो बेनोथ'लै हाबाखौथ' केन्सेल खालामनो गोसो गैयामोनलै फेसबुकनि सेंग्रा होनबाथाय आं बिराद जोंखावखायोलै फेसबुकनि सेंग्राफ्रा थगायसुला जायोना खायसेया बेनिखायनो फेसबुकनि सेंग्राजों हरनो गोसो गैयालै जायखिजाया दे हौवा गोदानखौल' हाबा थिलिसो मोनहैहोला ना मा बुङो अरे थफिरामा साला गावनि पावारजों सोमस्रिखौ गावनि खालामबा मा जागोनलै बेनोथ'लै जि जायो जाथों हौवा गोदानखौल' लाखिना दोनथ'नोसै दिनैनि थाखाय दे थफिरा नेक्स्ट प्लानखौ खिन्थादो बिसोर सानैया मावगोन आंनि गथ'फ्रा थौ जों बैथिं थाखुमाना थाहैनि होमबालाय हाबाब जावैसो माखौ गाबबाय थाखो गराय गोमानायखौसो गाबखो ना गोसोथोनाय सिख्लाया हाबा जानायखौसो गाबखोथाय जानो आरो माखौबो गाबसोनो ओंखारखो माबे मोनसेखौ लानानैबा गाबखो बेहा गोसोथोलायनायबो दङ हिनजाव थाखानानै फिसा थाखानानै लाजियाबो बियो बिखुनजो दं बिमा दङ फिसा दङ बिदि गाबनानै खिन्थिनो दुखु जानायफ्राव गाबा
मानि थाखाय गाबदों आबा मानि थाखाय गाबदोंलै नों खराय गोमाजानाय थाखाय ना सोमस्रिया बेलेगजों हाबा जासिगोनखाय बा आंनि गाबनायनि सायावबो नोंस्रा डाउट दङ आंनि गाबनायखौ लानानैबो नोंसोरो सन्देह जायो मानि थाखाय गाबदों वारे वा आंनि जे दुखु जाबाबो रावजोंबो सिरियास लाजायालै ओ महाराजा ओरैनो जायगा नागिरमारा आं गाबनो थाखाय फाग्ला बेफोरबायदि रोनाव गाबबा खि जागोन खोन्थायागौ माने मानोथो गाबदों बेखौथ' बुंना ओइ जावैसो मानो गाबदों देलाय खोन्थालाय बहाथो खोन्थानो हानो बेलाय गोसथोनाय सिख्लाया हाबा जाबाय नालाय गाबदों आरो आयौ बे दिनखौसो नायनो थाखाय खांबाय आं नोंखौ महाराजा हिनजाव थानानै फिसा थानानै बेलेग हिनजावखौ गोसोखांनानै गाबनो लासिंसिंनो हाय माखौ गाबबाय थाथोंसै थौ बियानि एसे लामाफोराव बेरायना फैनोसै थौ बियानि हामबायलै आफा हामबाय महाराजा लाजिया नोङो मालाय बेलेगजों हाबा जागोनखौ बेबायदि गोसो खांबाय थानानै गाबनो एसेबांसो लुगैदोंबालाय मानोथो लाबना लाफैयासै हांगैमोन दिसाना गासिबो लुगैनाय बुस्थुखौ मोनजोबो नामा होमबालाय मानोथो गाबबाय थादों गाबोबा दुखुफोरा हालखा जायनो रेजें जायनो दुखुफोरा बेनिखायनो गाबदों आरोलै नोंसोरालाय मा नांजादों लाजिया नोङो हिनजाव थाखानानै बेफोरबायदि गाबनानै खिन्थिनो हा लासिंसिंनो आंखौ बुथारदो नोङो महाराजा आंखौ बुथारदो थाद जानाय नङालै मासि दावरावलै न'आवलाय थाद बाहेरावनो थांसैलां थां मायाव थाङो थां आफा बारा दुखु खालामबाय थानाङालै दाबो सम दङ थांना लायना फैदो आं सोमस्रिखौ बेटा हामालै बिदि बुंनो आफा आं नोंनि दुखुखौ नायना थानो हालालै थां खेबसे सोमस्रिखौ नायना फैदो थां आं अलरेडि नायनानै फैखाबाय बोरबो होनानै फैखाबाय आं बेलाय माथो गिफ्ट होनानै फैखो गिफ्टखौथ' आं जेबो होआसै सोमस्रिनो गिफ्ट होना फैलै आफा थांलै गिफ्ट होनानै फै थेंक्रु बेटा थेंक्रु र' गिफ्ट होना फैनो आं सोमस्रि बे जोनोमाव आं नोंनो जेबो होनो हायासै ना अननाय मोजां मोननाय नैबे दखनाखौ नोंनि थाखायनो थिनानै दोनदोंमोन आं सोमस्रि नोंखौ लानानै फैयोब्ला गानहोगोन होननानै आं हांग्रिमोन दिनैबो दिनैसिम बे दखनाखौ गानहोआखै सोमस्रि दिनै बे दखनाखौ नोंनो हैनोसै आं आयौ माथो हिनजाव गोदानानो दाबो जिराय फैयाखै जानो मानो दाबो ओंखारबोआखैथाय थौलाय न' सिङाव हाबनानै नायहैनि माथो हाफां दंफांमोनसो फै जिराय फै ओमफ्रायलाय सोमस्रियालाय बे न' सिङाव रेडि जागासिनो लाबोसिगोन बाहेराव दसे उनाव आदै हाफां फिसा माथो फिसौआबो देरथारबाय थाब देरथारदों फिसाफोर दे अब्ला नोंसोरो सोमस्रिनि रुमाव थांदो आं एसे बाहेराव मानसिफोरखौबो एसे खबर लानि आलासिफोरखौ जागोन आदै आंहासो गथ' लालायलायनानै हाबा जाफैलायनाय दिन जाबायहाय दुमफाव गोदो सिख्ला समाव देलाय फैनाया माथो खालामनो आरो गथ'खौलाय बाखानांसिगोन बिमा जाबालाय नङा होमबा ओमफ्राय माला जि हाबा जानानै गथ' खांलायनाय जाखो थालखौनो मोनासै आं दाबो गावखौनो उन्दै बायदिसो मोनलाय लांथारोहाय माला बैसोफोरा थांगासिनो दङ हमस्लाबनोनो हाला जाबाय बेफोरखौ सानबा गिखांनायसो मोनो आङो दे थौ सोमस्रिखौ नायनोसै बैथ' मा राजासोहाय नै दानाबा हाफां गालिसो मा राजा मा गुरब्ला आं नोंखौ नायनो हाथारलालै हाफां नायनो हायाबालाय आं थानाय जायगायावलाय मानोथो फैदों मानसियालाय हाबायाव ओंखामल' जानो फैथारदों नामाब्रा होसोलाय हा माथो जेबो लाबोआखै हा मिनिस्टारनि बिहामजोलायानो फाल्थु जोंफ्रा गिफ्टखौ सिगाङावनो होखांबाय आरो दा होगोन आरोहाय नोंनोलाय मानो नांगौ जों मा गिफ्ट होयो गिफ्ट होआ नुजाथि होगोन नामा नोंहालाय बेसेबां दामनि गिफ्ट लाखो नायनि थोद साला हाफांगालि गिफ्टफोरखौ बेफोरबायदि नायजायो नामा दे मा लाखो बुं दखना आरोलै दखना दे मोजां गिफ्टखौ लाबोथारदों माथो हैदो आरो सोमस्रिनो नाथाय खोथायासो एसे बोरैबा जाबायना हाफां नैबे गिफ्टखौ सोमस्रिनो हैनो हागोन ना आयौ आंलाय नोंनि गिफ्टखौलाय सोमस्रिनोलाय मानो हैनो नों गावनो हैनो हाया आरो एसे बुजिदोब्रा हाफां एसे आंखौ बुजिदो नों थगायसुलाखौलाय मा बुजिनांगौ जाखोसै बिदि नङालै हाफां बिदि नङा बे बाराव आंखौ एसे हेफाजाब होदोब्रा हाफां आरे अमा राजा बेहालागै फैबाय जेब्ला दखनाखौबो होदो आरोहाय होनोथ' हायो गिदिर बाथ्रा नङा नाथाय आं सोमस्रिखौ खैना गोदान महरै नायनो हाला दुखु मोनो नै नोंनि दुखुआ सोमस्रि मोनसे खोथा खोन्थालाय बुं नों जुदि बे जोनोमाव नारजि बुदांखौ मोनामोनब्ला मा जागौमोन बुंलाय हाफां बुंलाय मा जागौमोन नों मिथिया नाथाय आं दा नारजि बुदांखौ सुखुला थोद मा होनाय जादोंलै नांलायनासो न'आव खारना दंहैयो आं नारजि बुदांजों आच्छा बारु थाइबानि लारु मोनसे खोथा खोन्थालाय नारजि बुदाङा बेलेग हिनजाव लाबोब्ला नों सहायनो हागोन से
हानायथ' नङा आरो बेलेग हिनजाव लाबोब्ला गारखे आं बेखौ बेनोथ' थार मोजां मोननायब्रा रागाल'सो जादों नोङो एसे बोराबदोंल'सो नारजि बुदांखौथ' मुगायाखैना नोङो बेनो मोजां मोननायब्रा बेनिखायनो आं नोंनाव मोनसे कुइसन सोंनोसै आरोना नारजि बुदांखौ मोनामोनब्ला बे जोनोमाव नों मा जागौमोन हा हाफां ट्रेन लामा लामा खारथिंला बायग्रासो जागौमोनदां आङो बेसे मोजां मोनो आं नारजि बुदांखौ अब्ला नोङो थार मोजां मोननायनि बेसेनखौ जोबोद मोजाङैनो मिथियो नङा होमबा आरो गोदोनि थांनाय जाथायफोरखौ लानानै आंखौ दा रायफिनलै हाफां आं आंनि लेभेलनि थाखायनो दुगामारानि थाखायनो मा खालामनानै लाफ्लांखो गावनि बरादखौ गावनो लिरनो थांनायावनो मानिफ्राय मा जालांखो दा नों आंखौ हमनो हादोंना हाफां आंनि सोमस्रिखौ बेसेबां मोजां मोनो दिनै सोमस्रिनि हाबा आंनि गोसो गोरबोआव मा बेरखांदों नों मिथिदोंना हाफां मैखुन बेरखांदों आरो दोद हाफां एसे सिरियास लाब्रा दिनैसिम आं नैबे दखनाखौ रावनोबो गानहोआखै मिथिबाय सोमस्रिनि मुङावनो बायनानै दोनदोंमोन आङो दिनैसिम आङो हांग्रि मोनदिनोबो गानहोआखै नैबे दखनाखौ हाबायाव गानहोनो होननानै बायदोंमोन आं सोमस्रिनि थाखाय नाथाय जाफुङासै बेनिखायनो दिनै सोमस्रिनि हाबायाव गानहोनो होननानै नैबे दखनाखौ लानानै फैदों आं एसेबां मोजां मोनथारोमोनबालाय मानोथो थगाया नोंलाय सोमस्रिखौ बेफोरबायदि सोंलुनि फिननाय गैलालै आंनाव जि जानांगौ जाफ्लांबाय गोदोनिखौ मानो बुरखांफिनबाय थायोब्रा दा नैबे दखनाखौल' हैदो नों सोमस्रिनिसिम अननानै प्लिज हाफां हैदो आं गोजाननिफ्रायनो नायहरनोसै सोमस्रिखौ नैबे दखनाजों बोरै नुयो महाराजा नैबे दखनाखौ नोंनि आखाइजोंनो होदो आरोहाय आंनि आखाइजोंलाय मानो होलायबावनांगौ जाखो दिनै सोमस्रिनि हाबा सोमस्रिखौ खेबसे नायस्राबावदो आरोहाय आं हानाय नंलालै आं गोजाननिफ्रायनो नायहरगोन सोमस्रिखौ महाराजा नायस्रादो दे जेबो नङा उनाव बेफोरबायदि सुजुग मोनफिनगोन ना मोनफिनला दिनै नायनानै लास्रादो आरोहाय आं हानाय नङालै महाराजा गोसोखौ फिसा खालामनाहाय जाफ्लांखायो दे दायफोरालाय मावफ्लांखायो बेफोरखौ सानबाय थानानै नोङो उनावहाय बेनिख्रुइ बांसिनसो फस्थायनांगोन बेनिखायनो नैबे हाबानि दखनाखौ होनानै लास्रादो आरो गोसोनि दुखु दाहाफोरखौ एसे रेजें खालामदो आरो जेबो नङा आं दङ ना थौ आं लानानै थांफागोन नोंखौ सोमस्रिनिसिम बिदिबालाय दुमफाव आं मोजां डिसिसन लादों ना आं आरो माथो बुंबावनो सोमस्रि खायफा खोथाफोरखौ हारसिंनो बिजिरनांगौहाय मालायनाव सोंबा गोनो गोथोसो जायो आं आरो माथो बुंबावनो दुमफाव बिराद हाखु दाखुयैनो डिसिसन लाफ्लांबाय आं आरो माथो बुंबावनो नों गावनो मोजां मोनबाय जेब्ला हाबा जानो थाखाय राजि जाबाय जेब्ला आंहा जेबो बुंनांगौ गोनां गैला होननानै सानो सोमस्रि बाखि नोंनि सायावसै आरो सोमस्रि मोनसे खोथाना गोसो थोजेननाय समावबा मोजां मोनलायनाय समावबा खोन्थाथारा आरो आमुक सेंग्राखौ मोजां मोननो नागिरदों आं आमुक सेंग्राया मोजां जागोन ना जाया बेफोरखौ सोङा जेब्ला मोजां मोनखांनायनि उनाव माबा मोनसे प्रब्लेम जायो अब्लासो खोन्थागोन आरो आंनो ना माथो बुंबावनो आरो जाफ्लांबाय दुमफाव आरो हनै हाफाङाबो बहा नांथाना थाबोलायथाय मानसियाबो महाराजा हनै दुमफाव दङ दुमफावाबा मा होनलायगोन हाफां आं हले एसेबो लाजि फोनांजानो हानाय गोहो गैलालै दा दुमफावाबा आंखौ मा लाजि फोनांलायगोनथाय आं थांनोसैलै दुमफाव हाफां नों हाफां थां सोमस्रिनो गानहैदो दखनाखौ जेबो जाया फै हैथां नोंनो दखनाखौ प्लिज हाफां बे बाराव आंखौ हेफाजाब होदो ओमफ्राय महाराजा सोमस्रिया दखनायाव बोरै नुदों बेखौ नाया आरो इसेबां अननानै दोननाय दखना नायदो खेबसे माबायदि नुगोन सोमस्रिखौ ओइ हाफां मोनसेल' गोसो दङलै मोनसेल' गोसोखौ आं बोरै थुख्रा थुख्रा गावहोबाय थानोब्रा बोरै जखम जाहोबाय थानो हानाय नङालै थांलै हाफां नोंनो गानहोनानै नोंनो समायना जाहोदो इनिफ्राय आंनो फट' साफायनानै वाट्सएपआव हरदो दै जागोन दे हरदो दखनाया लादो प्लिज अननानै सोमस्रिनो दाखोन्था दे नैबे दखनाखौ आं हरदों होननानै दे महाराजा आं थगायनो रोङा प्लिज लै हाफां बे बाराव आंनि थाखाय प्लिज बेयावनो थाखुमानानै सोमस्रि सनाखौ लास्ट खेबसेनि थाखाय नायस्रानोसै ओइ सोमस्रि मानो गाबदों दानो गाबो नामा जाम्बि बिराय समाव गाबबानो जाबायना मा खालामनो हाफां गाबनो ओंखारदोंहाय मेगननि मोदैयानो थाबथाला माथो बेथ' जास्ट सुरुवातसो बेथ' जागायजेननायसो बिराद गाबबाय थानांगोन नों हाबानि उनाव हाय हाफां मा होननाय जाखो औथ' आरो बेथ' जागायजेननायसो हाबानि साननैल' नोंखौ मावहोआ दाङा आराम जाहोबाय थागोन मिथिबाय हाबा जोबस्रांनायनि उनावनो साहा फुदुंनो बिहावनो फुङावनो हौवानो ओंखाम संनानै जाहोदो बिहाव बिखुनजोनो ओंखाम संनानै जाहोदो आलासि फैबा साहा फुदुंनानै होदो गय खावनानै होदो जि जोम सुदो थोरसि लथा सुदो सिथ्ला माबा माबि न'नि खामानिफोरखौ मावख्रुबबाय थादो बेनोल'सै नोंना जिउआ बिदिल' जाथारगोन
बिहाव बिखुनजोनि न'आव गोसो बायदि उन्दुनो मोनाथ' फुङावनो सिखारनांगौ फुङावनो सिखाराबाथाय होनजालायगोन नोङो बिमा बिफानि न'आव सोलोंनानै फैखायाखै माखायाखै बायदिसिना खोथा खोनासंनांगोन मिथिबाय न'आव सानजौफुलायना उन्दुनानै थानो मोनोमोन हौवा न'आ बिदि मोनहैया आंथ' हाबा जानायखौ बिराद बोरैबा नुहुरखायोहाय आयै आङो दा मोनजोब्बाय दा मस्लाया सिख्लाया उदां उदां थानाया आयु हाबानि दिनाव मा सिगिगासिनो हापां नों सिगियाखैहाय मा नंगौ खोथाखौसो बुंदों आं नोंबोथ' सानसे हाबा जानांगोन दंफाव बेनिखायनो सोलोंनानै लाखा आंनिफ्रायनो हाय माइसि सिगिहाय हाबाखौनो जाला आङो हिमालय हाजोआवसो थफायसा खालामना थाहैनोसै आङो दे जाबाय माथो खालामबावनो आरो हाबानि दिन थारिख जाबाय जेब्ला हाबाखौथ' जाखानांसिगोन ना दे आं हले उनाव मा जाहैगोन बेखौसो बुंखादोंहाय आरो नै दख'ना लाबोदोंमोनहाय गानदो नै दख'ना नैबे दख'नाखौनो गानदो नोङो नैबे दख'नाखौ गानस्लायदो प्लिज हापां आंनि नाम दा बुंलै नोंलाय बे पेकेटखौलाय माला लाबोआसै माथो आंलाय नुवाखैमोन दहाय नैबे हापांजों खि हायो माला बहा मा लायो फाथा मोनो हापांखौ खि दे नैबे दख'नाखौ बारा मोजां नुथाराखै आङो नैबे दख'नाखौ गानदो आं लाबोनाय दख'नाखौ आंनिफ्राय गिफ्ट होननानै साननानै लादो प्लिज सोमस्रि गानदो प्लिज जागोन दे हापां ये हुइना बात सोमस्रि सदा ये हुइना बात आयो माथो समायसोबायहाय एबारसो दख'नाया मोजांथार नुदों माथो औथ' आरो मोजां नुमारदोंथ' आरो थौ बाहेरायाव लांनोसै मानसिफ्रा नेगासिनो बियो सोमस्रि बे दख'नाजों नों बेसेबां समायदों आंनि जिउनि लोगोरि जानो हाया मा जाखो आं होनाय दख'नाया जि नोंजों अराय सम थाफाबाय थासिगोन स' बिदाय सोमस्रि बिदाय थौ दे हापां